आफा इसोर बोराइ बाथौखौ जिहेतु जोंनिनो कालसार हिसाबै जोंनिनो धोरोम हिसाबै जों इसोरखौ बे गोथार मंगलबार सानाव जों आर'ज गाबनानै जोबोद गोजोननाय मोनो बा जों आरो इसोरखौ जोङो मोनदांनाय बायदिबो जों गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलाव बयखौबो खेबसे बरायनाय थाबाय आरो जायफोरा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोनखौ आं अननानै साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं गुरै खावलायदों। नैबे समाव थांगासिनो दङ आङो तामुलपुर जिल्लानि सानजा फारसे थानाय गामियाव मिथिना मोन्दों गामिनि मुङा जयपुर आरो बेबायदिनो 2 नं दङारगाव होननानैबो मिथियो आरो अन्थाइबारि होननाबो मिथियो। दा बे समाव थांगासिनो दङ आरो नै मोनफैबाय जोङो ननाय दलं। दा आं गोबाव खालामा लाबासिनो दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै अननानै नायलांजोबगोन होननानै आङो बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय। थ' दायो लोगोफोर हाबबाय गामिनि लामाजों सहैसिगोन बारा गोजान गैला गोदानै बानायदों सिसि ब्लकनि लामा आरो गासिबो बर' गामि लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नुनाय मानि आरो लामा लामा गोबां बाथौसालि नुबोदों आं जायखौ भिडिअ केपचार खालामनो हाजोबाखै नोंथांमोना बै नुनो मोननाय बेबो बाथौसालि दा बिदिब्ला बारा गोजान गैला होननानै आं मिथिदों सहैसिगोन। लामाफोराव गोबां बाथौ सिबियारिफोर नुबोदों लोगोफोर थानसालियाव फैनाय नै बिथांमोनाबो थानसालियाव थांनो ओंखारदों। थ' खाथियाव गंसे थानसालि नुदों नाथाय बे थानसालिया नङा जानो हागौ लोगोफोर बे नङा एसे सिगाङाव थांबावनांगोन होमब्लाना मोनसिगोन मोनथारबाय लोगोफोर ओइनै नोंथांमोना आगसि साइडआव नायबा नुगोन। थ' थाबनो ओंखारनांसिगोन आर'जनि हाबाफारिया जागासिनो दङ। हाखु दाखु गानबाय लोगोफोर गामसाखौ मानोना आर'जनि हाबाफारिया जागासिनो दङ। बिदिबा थानसालियाव हाबैनोसै नायलांदो। दै एसे सारना होनो आफा नुवाथारि आनान गसाइ नोंनो मुलुगनि गुदि गाहाय खोनासं बारि अनानि मुगासं अख्राङाव दङब्ला अख्राङाव खोनासं बुहुमाव दङब्ला बुहुमाव खोनासं आलाङाव दङब्ला आलाङाव खोनासं मिथिंगायाव दङब्ला मिथिंगायाव खोनासं मैदेरा गाबो अदाल गुदियाव मानसिया गाबो बोराइ बाथौनि सेराव हे आफा बोराइ बाथौ नोंनि गोहोआ गोथौ खुलुमो जों नों आफाखौ बाथौ बान्दोबा
सिजौ सिरि सिरिबा दायो लोगोफोर आर'जनि हाबाफारिया जोब्बाय। नैबे समाव गासैबो बाहागो लाफैनो हानाय सिबियारि बिथांमोना गावबा गावनि गोसो गोरबोजों आफा बोराइ बाथौनि खाथियाव बोर लानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो बिनि गेजेरावनो दान्दिसे सम आंबो आफा बोराइ बाथौनि खाथियाव बोर लाबाय। बिनिफ्राय नैबे जादों बिथांमोननि बाथौसालि गोदान मेरजों समायफ्लेदों लोगोफोर आरो नैबे बिथांमोननि औवाजों दासान्दि बानायथ'नाय थानसालि बिथांमोना गोदानै लुफुंनो थाखाय आखायाव लादों बे बाथ्राखौ आं मिथिनो हाबाय। दा बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोगामोगि नैबे जयपुर होननानैबो बुङो आरो दङारगाव होननानैबो मिथियो, अन्थाइबारि होननानैबो मिथियो। दा बिथांमोननि गामि आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों सावरायनायखौ दिन्थिलांनोसै, नायलांदों। खुलुमबाय दे, खुलुमबाय। गोजोननाय थाबाय, जोबोद मोजां नांबाय नोंथांमोननि नैबे जयपुर गामि आफादनि बाथौ थानसालियाव बाहागो लाफैनानै। दा दिनै गोथार मंगलबार सान, बे गोथार मंगलबार सानाव बाथौ धोरोमारिफोरनि जि इसोर आफा बोराइ बाथौखौ सिबिनाय सान, बे बेलायाव नोंथांमोना माबोरै गोथार मंगलबारजों लोगोसे जोंनि मोनबा जि फोरबोफोर दङ बेखौ माबोरै खुंगासिनो दङ आथिखालाव, आरो बिनिफ्राय बेसेबां बाहागो लायो माइनाव आरो हौवा माहारिनिफ्राय लाइमोननिफ्राय गासैखौबो नोंथांमोननिफ्राय अननानै सिनायथिजों लोगोसे फोरमायलांगोन होनना आं आसा खालामदों। गोजोननाय थाबाय फंबायनिसिम। दा गिबियावनो नैबे जोंनि बे 2 नं दङारगाव जयपुर बाथौ थानसालिनिफ्राय बाथौ थानसालियाव नोंथाङा फैनानै जिथुनाखि नोंथांनि चेनेलनि गेजेरजों जोंनि बे एसे उनफिननानै थानाय ओनसोलावबो नोंथाङा जे हाबफैनानै खबर लाफैदों, बेनि थाखाय फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा बे खोथाया बेनो जाहैबाय, नोंथाङा जिथु सोंदों नैबे दिनै गोथार मंगलबार साननि आर'जखौ बोरै लायो। दा बेयाव जों ओरैबायदि लायो जे जोङो फुंनि खमे 7टानिफ्राय जोङो मथा मथि 8टासिमावलागै जोङो आर'जखौ लायो, 9टासिमावलागै आरो रायसननाय थायो आरो बेनिफ्राय आर'ज खननाय जोङो दोंबा आर'जखौ जोङो लायो। दा बे रोखोमनो जोङो सोलिगासिनो दङ। दा नै दाखालि बावैसो जोंहा आघोन फोरबो थांलायबाय। बे आघोन फोरबोआवबो जोङो गोबां गाजा गोमजायै जोंनि गामियाव, दा जोंनि गामि ओनसोला दा गामियाव 36 दङ। 36 दा बे 36आव जों मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय थारमाने सानै केरे हौवा सासे हिन्जाव सासे बा हौवा आरो हिन्जाव एबा माइनाव जोङो फैनायनि मोनसे माबायो लायो, न'खरसेयाव 4 खरि लायो। दा बेयाव दा जोङो बे रोखोमनो जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ जिहेतु जोंनिनो कालसार हिसाबै, जोंनिनो धोरोम हिसाबै जों इसोरखौ बे गोथार मंगलबार सानाव जों आर'ज गाबनानै जोबोद गोजोननाय मोनो। बा जों आरो इसोरखौ जोङो मोनदांनाय बायदिबो जोङो मोनखायो आरो बै मंगलबारनि जिथु आर'ज खालामनाय। दा बेनिफ्राय जिथुनिखि जोंहा मोनबा फोरबो दाखालि बावै थांबाय, जोंहा आघोन फोरबो, बेयावबो गाजा गोमजा जाबाय। बेयाव जोङो ओरैबायदि खालामो, जोङो गोदोआवथ' जोंनि बाथौ मेर दुमनायफ्रा गावबा गाव खालामोमोन, थारमाने न'खरसेयाव दिनै गाबोनो सोरबा न'नै लाबाय बिदिमोन। जोङो दा ओरैबायदि खालामबाय, मानो होनबा समनि मोनसे खोथा, धोरोमखौ फालिनायजों लोगोसे
जोंनि मोनसे खामानि दामानिफोराबो जाहाथे आवगायलाङो बे बिजोंखौ लानानै जोङो मा खालामो साननै सानथामसोनि आवगायावनो जोङो न'खर ओंखारनानै जोङो बे मेरखौ दुमनानै लायो। बेनिफ्राय जोङो बै जिथुनाखि 9 दिन बे 9 दिनाव जोङो बयबो न'खरनि साफ्रोमबो रायजो राजा फैनानै बिदिना बे रायजोआव थुगिबाय बा फुजा फोरबोखौ जोङो खुंलाङो आरो बेनोसै। बेनिफ्राय आं मोनसे सोंथि खालामबावनो सानदों। आथिखालाव जोङो मिथियोब्लाबो मंगलबार सानाव जोङो बोराइ बाथौखौ जोङो सिबिनांगौ, बाथौ सिबियारिफ्रा बेखौ जोङो मिथिसेयावबो गोबां जायगायाव दासिमबो आर'ज खालामैखौ जोङो नुनो मोनो एबा मिथिनो मोनो। बे बेलायाव नोंथाङा सासे बाथौ सिबियारि हिसाबै माबाफोर खावलायनो सानगोन नामा? नैबे बेलायाव जिथुनाखि जोङो मंगलबार सानाव जिथुनाखि जोंहा जोंनिनो जिथुनाखि बाथौ जिथुनाखि जायफोर बिथांमोनहा जोङो गुरुखौनो बुंनो हायो बा जायफोर बाथौखौ फोसाबलांदों बा बाथौखौ माबोरै खुलुमनांगौ माबोरै सिबिनांगौ बेखौ दुलाराय बाथौनि बा सेन्ट्रेलनि जेবিলাক आफादगिरि नेहाथारि थायो बा बिबानगिरि बिथांमोना जि बोसोन होलांदों मंगलबार सानाव दाफ्रोमबो बर' माहारि हिसाबै गावनि कालसारखौ गाजा गोमजायै लाखिनो थाखाय मंगलबार सानाव आर'जखौ लाथारनांगौ बयबो। जोबोर मोजां, साबायखर थाबाय। लोगोसे जयपुर गामि आफाद हिसाबै नोंथांमोना बाथौ धोरोमखौ गोजौ फारसे दैखोलांनायाव एबा फोसाबनाय आरो फोगोमनाय बिथिङाव माबाफोर थांखि लादों नामा? बिदि थानसालिनि बेलायाव बा बिदि लाइमोनफोरनि बेलायाव बेबायदिनो गुबै आफादनि बेलायाव जाहाथे नोंथांमोननि बे थांखिफोरा गुबुन गामि आफादफोरनोबो थुलुंगा होनो हायो। थिग बेबायदिनो नोंथांमोना माबाफोर थांखि लानाय दं नामा ओरैनो? फंबाया जिथुनाखि जोंनि बे थानसालिखौ फोसाबनायाव माबायदि थांखि लादों बेखौ नोंथाङा फंबाया जिथुनाखि सोंदों जोबोद मोजां। दा जोंनिया बेनो थारमाने बुस्थुआ जोंनिया नैबेयाव मथा मथि 4 बिगासो हा दोङो, खिन्थु बिनि गेजेराव एसे थानसालियावबो थाबाय। दा जोङो बेयाव माइ आबाद मावो, दा बेजोंल'सो जोंहा थोआ। थानसालि मोनसे बानायनो गोनांबा गोबां खरसा जायो। दा जोङो नोंनिफ्राय दाखालि बावै आघोन फोरबोआव जोङो खुन्थिया जों गायसनबाय थानसालि लुफुंनो थाखाय। दा बेयाव जोङो गोदोनिफ्रायनो जों मोनसे टारगेट लादोंमोन, थारमाने खनसाय होननानै बुंदों जायखौ। दा बेयाव जों खनसायाव आवगायाव जोङो 20 थाखा करि खांनानै न'खरसेयाव 20 थाखा मासाव आरो 20 थाखा खांनानै जोङो बे रोखोमनो मोनबासो जोङो खनसाय खुलिनानै दा बे मोनसेया बायलांबाय। दा बेयाव मथा मथि जोङो एसे मोनदोंमोन रांखौ। दा बेजों लोगोसे जोङो बे जिथु माइक जों बायबाय आरो किसुमान जोङो फोरबो खुंनायावबो बाय एसे खरसाबो जाबाय। दा बे रोखोमनो आरो नै फैबाय थानाय नैबे दा 10 तारिखनि मोनसे खनसाय दङ, बेबो बायसिगोन। मथा मथि मास मोनसेनि उनाव 1 लाखसो फैगोन बेबो। आरो बिनि उनावबो जोंहा दंबावोसोन। दा नैबे बायग्रोसिगोन। दा बेयाव जोङो 30 थाखा करि जोङो फैसा खाङै न'खरसेयाव जोङो 30 थाखा करि खांनानै जोङो दोनथुमदोंमोन। दा बियो फैसिगोन। दा बेजों लोगोसे जोङो बे रोखोमनो जोङो आवगायाव जिथुनि खनसाय खुलि जों जि फैसा मोनदों बेखौ जोङो बुथुमनानै दोनदों। बेजोंनो जोङो बे थानसालिखौ लुखांनायनि मोनसे थांखि लादों जोङो। गोजोननाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोननि गामियाव लाइमोन माइनाव गासिबो बाहागो लायो, नङा होमबा? मोजाङै रोखोमनिनो जासिगोन। बेखिनियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय We Are बाथौ जिम चेनेलनिफ्राय साबायखर बावहरबाय। बिदिबा जासिगोन। गोजोन्थों। थ' लोगोफोर, बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो होननानै सानबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालामनो हागोन आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामनानै आंखौ सिगां फारसे दावगालांनो थुलुंगा होगोन। गोजोन्थों। जय बोराइ बाथौ।